पितृ सम्पत्ति 65 बिघा हा दंमोन 65 बिघा हा बर' समाजनि थाखाय बर' हारिमुनि थाखाय फानै फानै मात्र 8 बिघा हा दं दा 8 बिघा हा इउपिएल बिफाया जेसेबां सेस्था खालामा मानो बे जेनगोन आरो जाखाबाय इउपिएलआबो खालि बिजेपिजों लोगोसे ललिपपल' खालामबाय थायो पाब्लिकखौ आङो दिनै खुनु पार्टिखौ जावनो थाङाखै खुलुमबाय रायजोफोर गुबुन दिननिफोर बायदि आं दिनै मोननैसो खौरां लानानै फैलायबाय रायजोफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो बेजों लोगोसेनो नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै नोंथाङा आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन होननानै आङो आसा खालामबाय रायजोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र' भिडिअ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सोमोन्दै खौरां लानानै फैदों नङा होमबा रायजोफोर आं दिनै मोननै आयदानि सायाव खौरां लानानै फैदों बेनि सेथि खौराङानो जाबाय पिआरपि हान्जानि गाहाय आफादगिरि रन्जय कुमार ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों इउपिपिएल आरो बिपिएफ हान्जाखौ नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लाना गासैबो बाथ्राखौनो नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन आरो बेजों लोगोसेनो नैथि आयदानि खौराङा जादों सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मुसाहारि बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव मा दुखु मोननाय आरो मा मोजां मोननाय फोरमायदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था अब्लाना गासैबो बाथ्राखौनो नोंथांमोना आबुङै मोनथिनानै लानो हागोन दानिया फैदो रायजोफोर नोंथांमोना सेथि आयदानि भिडिअखौ नायनानै लाग्रोदो पिआरपि हान्जानि गाहाय आफादगिरि रन्जय कुमार ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो खुलुमबाय आं रन्जय कुमार ब्रह्म आरो गिबियावनो मागो दमासिनि थाखाय बयनिबो आंनि गोसो गोथार गोरबोनिफ्राय दिनै बयनिबो आरो हामलायनाय बावहरबाय आं सानोदि बयबो गाजा गोमजायै गावबागाव न' फिथा लारु आरो सिथाव जागोन दिनैनि खेथ्रआ बेनो आंनि बुंनाय पिआरपिनि सासे गोख्रों हिसाबै आफादगिरि हिसाबै दिनै जथेस्थ' खामानिखौ मावगासिनो दङ आं बारे बारे बुंगासिनो फैबाय थानाय दानावबो जे बिसायख'थियाव जोंना दिनै इउपिएल बिफाया जेसेबां सेस्था खालामा मानो बे जेनगोन आरो रोखा जाखाबाय मानो होनना बुङोबा दा नुदों मोनसे स्पस्ट खोथाखौ आं नुदों इउपिएल बिफानि जयनिं हाबाफारियाव नुनो मोन्दों जिहेतु मोननै जन'गोष्ठील' बर'जों आरो लोगोसे माइन'रिटि मानसिफ्रासो आरो माइन'रिटि मानसिया बर'जोंथ' बे बिराद माइन'रिटिनि भटआथ' पुरा बिभाजन जाखागोनानो अब्ला दिनै माखासे आदिबासि आरो लोगोसे राजबंसि बाङालि आरो गोबां जन'गोष्ठी नेपालि गुरखा बेफोरबायदिया दिनै फैनाय नुवाखै आरोखि दा बेफोर खेथ्रआव आं बुंनो सानदों दिनै मानो होनना बुङोबा आं दिनै खुनु पार्टिनि नेताफोरखौ जावनो थाङाखै खारन नै फैबाय थानाय दानाव जे आं नुनो मोन्दों बेखौ रोखायैनो गमामायैनो मानो होनना बुङोब्ला नैबे जोंनि खेथ्रआव जिहेतु पिआरपि पाब्लिक पार्टिनिफ्राय जेरावखि थाङा मानो जोङो हाबदों गोथौ जायगायाव गामियाव जिहेतु पाटगाव ओरै सरलपारा बिथांमोना थाबैनो पजिटिभ खोन्थाहरदों जे सार नोंगौ नोंथाङा जेसेबां हायो फैबाय था मानो होनना बुङोब्ला जोङो मोजां सासे साखाफारा केन्डिडेटखौ जों हरगोन खुनु पार्टिखौ नायबाय थानाय नङा फैबाय थानाय दानाव बे खोथाखौ बुंबाय थादों आरोखि मानो होनना बुङोबा जों इउपिएल बिफानि सायाव जों होनारनाय गैला खारन 17 बोसोर बिफायाबो जानानै थांखांबाय सरकार सारकार आरो इउपिएलआबो खालि बिजेपिजों लोगोसे ललिपपल' खालामबाय थायो पाब्लिकखौ खुनु साख्रि बाख्रिनि खेथ्रआव होआखै बेफोरबायदि खेथ्रआव आरोखि बुंबाय थानाय दानाव बुंदों आरोखि नोंथाङा जुदि मोजां जुदि जों मावनो गांनाय उखैनायखौ फोलोमनो हायोब्ला अब्ला निस्सय जों नोंथांखौ सापर्ट होगोन होननानै बे खोथाखौ बुंदों आरोखि खारन इउपिएल बिफायावथ' बेफोरबायदि स्पस्ट मोनसे केन्डिडेट नुनो हायाखै जिहेतु फैबाय थानाय 2024आव दे क'क्राझार कनस्टिटुयेन्सिनिफ्राय देरहागोन होननानै बे खेथ्रआव आरोखि आरो बिथांमोना होखाया होननानै बुंदों आरोखि जि हक आङो दिनै खुनु पार्टिखौ जावनो थाङाखै मानो होनना बुङोबा आं सानदों जे गासिबो बर' माहारिखौ आं मोनसेल' खावलायहरनो सानदों जिहेतु नोंगौ नोंहा बे खोथाया थार मानो होनना बुङोब्ला जेसेबां जोंनि बे जिखि जन'गोष्ठीयानो थाया माने क'क्राझारनि खेथ्रआव आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जानानै जे सासे स्टेट प्रेसिडेन्ट हिसाबैब्लाबो आं अब्ला आंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट जिहेतु आंनि जायगाया आरोखि बे हिसाबै आं मोनसेल' SMS हरनो सानदों थारैनो नोंगौ आं गासिबो यंस्टारफोरखौ आं सानदों आरोखि बिथांमोनखौ फैनानै जाहाथे नैबे जोंनि पार्टियाव फैनानै लोगोसे सोरबा जाय मोजां मोनो फैनानै जगदान खालामफैगोन होननानै आसा खालामो आरो गोबाङानो आंजों सावरायगासिनो दं जे जयनिं जाफैगोन होननानै इउपिएल बिफानिफ्राय लोगोसे बिजेपिनिफ्राय फैगोन होनदों खारन मानो होनना बुङोबा बेखौ जों इन्टारनेटलि सावरायगासिनो दं नालाय दा बावैनो बे जानो थांगासिनो दङ हाबाफारिया मानो होनना बुङोबा जों अलरेडि सरलपारा थरपारा हाबखांजोबखाबाय आरो पाटगाव आरो लोगोसे कसुगाव वेस्ट बेंगल बर्डार ओरैथिं आप टु चिरां आरो बाक्सायावबो जोङो सावरायगासिनो दङ दा बावैनो जोङो फुरा कभार खालामगासिनो लोगोसे आरो बेजों लोगोसे आं दाखालिबो बुंदों आरोखि जिहेतु फैबाय थानाय दानाव जोङो जिहेतु जों मोनथाम गेलेगोन आरो आउट अफ स्टेटआवबो मोनसे माथा मारिगासिनो आरो लोगोसे जोंना आफार आसामाव मोनसे रायलायगासिनो थाबैनो जासिगोन गमामायैनोबो नुजाफैगोन आं दिनै स्टेट प्रेसिडेन्ट हिसाबै बेखौ बुंनो सानदों दे इउपिएल बिपिएफनि बाहेरा जिहेतु जोंनाव मोजां
केन्डिडेट गैला नामा होननाय बेबायदि पाब्लिकफोरनि गेजेराव सोंलु फैदों आरो लोगोसे जोंनि बिटिसिनि माखासेफ्रा जे जाय इउपिपिएल बिपिएफ खालामो जे बिथांमोना खिन्थु बायद'आवसो बिसोरजों थाफागासिनो दं खिन्थु बिथांमोना बायद'आवसो बिसोरनो भट होगासिनो दं खिन्थु बिथांमोना बायद'आवसो बेफोरबायदि खेत्रे मानो होनना बुङोब्ला मोजां केन्डिडेट जुदि फैबा साक्सेसफुल खालामनो हानाय बायदिबा बिथांमोना निस्सय जों भटखौ थुना हरगोन होनना बेफोरबायदि खोथाय जों खोनानो मोनदों आरोखि बे खोथाया थार माखासे खेथ्रआव जोङो बे पाब्लिकफोरनि सायावबो जों खोनानो मोनदों जे बेबायदि जागोन होननानै बे खालि जों आंनि बुंनायनि बाथ्रा नङा मानो होनना बुङोबा फैबाय थानाय जों 2024आव बिसायख'थियाव क'क्राझारनि खेथ्रआव बे इउपिपिएल बिपिएफआ जेनगोन आरो खाथां खारिखौ नुनो मोनदों कारन दा नाय कारन बिजेपिजों लानानै इउपिपिएलआ एसे स्ट्रं जानो हागौ खिन्थु नैबे खेथ्रआव आं बुंनो सानो जे मानो होनना बुङोब्ला कारन 2024आव ओरैबायदि खेथ्र बे बिटिसि इलेक्सन नङा आं बारे बारे एमएलए इलेक्सना बे एमपि इलेक्सनसो जाय मानसिया गोबां जनगोष्ठीखौ बोनो हाया बे थारैनो गमामायैबो गांलाब जेनगोन आरो स्पष्ट खोथा आं एसेखिनियाव बुंनानै फोजोबनो सानदों आरो बयनोबो गोसो गोथारै दमासिनिफ्राय आं बयनोबो साबायखर बावहरनाय जाबाय आरो गोजोन्थों निस्सय बेयो केन्डिडेट महरै गसंगोन मानो होनना बुङोबा जिहेतु आं फाउन्डार हिसाबै जे स्टेट प्रेसिडेन्ट हिसाबै जिहेतु जोङो बिनि थाखायनो पुरा खामानि मावगासिनो दङ फिल्डआव आरो बे खादां बे रोखा जागोन मानो होनोबा जोंनाव केन्डिडेट थागोन दासिमबो पार्टिया जायखौ सायख'गोन बेनो जागोन जोंनि केन्डिडेटआ मानो होनोबा बुहुत स्ट्रं दस्रा पार्टिनिफ्राय बिराद स्ट्रंसन कारन जोंना माखासे वार्कारफ्रा बिराद इन्टेलेक्सुवेल मोजां आरो लोगोसे बिथांमोना बिराद स्ट्रङै खामानि मावगासिनो थाखा फैसाजों खोथा गैया आरो बुंनो थाङो इउपिपिएल बिपिएफआ जोबोद थाखा थानो हागौ खिन्थु थाखा फैसाजों एमपिनि खेथ्रआव हाया आरोखि मानो होनना बुङोब्ला गोबाव समनिफ्राय बस्थाखे बस्ता थाखा लुबाबो हाया कारन जेला मोनसे खोथाखौ नों साननानै नाय जेब्ला बिपिपिआ रुलिं सरकार दंमोन गिलबाल हल थाखा फैसा जेन बस्थाजों बस्ता थाखा लुबा मानि थाखाय बे समाव मानो जेना दिनै गिरा सरनायजों वान टाइम आरो सेकेन्ड टाइमबो जेनदों दा बे खेथ्रआव जों जुदि सेम कम्पेरिजन खालामोब्ला दा जुदि इउपिपिएलजों आरो बिजेपिजों सरकार दायोब्ला बिथांमोना जेसेबांखि सेस्था खालामा बे रोखा जेनहरनाय नुखादों इउपिपिएलनि खेथ्रखौबो फैबाय थानाय बिसायख'थियाव आरोखि क'क्राझारनि खेथ्रआव दा आं बेखौनो बुङो पिआरपि पार्टी नेतृत्व जानानै प्रेसिडेन्ट हिसाबै निस्सय जोंना पार्टिनिफ्राय केन्डिडेट थागोन आरोखि सियर क'क्राझाराव मोनथिखाबाय आरो बुजिखाबाय नङा होमबा पिआरपि हानजानि गाहाय आफादगिरि रन्जय कुमार ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बिपिएफ आरो इउपिपिएल हानजाखौ बिथाङा मा बुंदों रायजोफोर नोंथांमोना बिथांनि बुंनाय सुंद' भिडिअखौ नायनानै नोंथांनि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायगोन होननानै आङो आसा खालामबाय रायजोफोर दाना फैदो नोंथांमोना नैथि आयदानि भिडिअखौ नायनानै लाबोदो सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मुसाहारि बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव मा दुखु मोननाय आरो मा मोजां मोननाय फोरमायदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअखौबो नायनानै लाबावदो लाखिनो होननानै आं बहाय गसंनाय जादों मानो होनना बुङोब्ला आंनि साहित्यनि थाखाय गोबां रोङा मानो आं थियेटारखौल' मिथिगौ थेवबो दिनै फंनैसो बुंनो खिन्थाबाय जेला बुंनोसै जे सोरां मन्जु थियेटारा दिनै बोसोरसे बोसोरनैनि बाथ्रा नङा दिनै 50 बोसोरनि आगोलावबो आङो 5 बोसोर माने बोसोरबा लांदां थियेटार खालामदों लांदां थियेटार बे लांदां थियेटार 5 बोसोर आरो देग्लाय 50 मुथ 55 बोसोर जाबाय आंनि बे सोरां मन्जु बर' थियेटारा दिनै बे 50 बोसोरनि गेजेराव सोरां मन्जु थियेटारा बर' समाजनि थाखाय मा मावबोदों मा मावाखै आं बेखौ मिथिनानै मोना नाथाय आं बेखौल' मिथिगौ जे बर' समाजनि गेजेराव जाहादि मोनसे थियेटार महरै हारिमु दं बे हारिमुखौ आं गुबुन हारिनि गेजेरावबो दिन्थिबोनो हादों जे बर'नि गेजेराव मोनसे थियेटार महरै हारिमु दङ आरो नैथियाव 50 जन साथि बेकार हिनजावसा हौवासाफोरखौ बोसोरै थांना थानायनि मोनसे लामा होनो हादों आरो थामथियाव बे सोरां मन्जु थियेटारखौ दाब दाब जायगायाव गुबुन गुबुन कमिटिफ्रा लिंना लाना थांनानै माने 1 लाख 2 लाख पर्यन्त इनकाम खालामदों अनुष्ठाननि मुङाव बेखिनिखौ खालामनो थांनानै बर' समाजनि थाखाय बर' हारिमुनि थाखाय खालामनो थांनानै आरो पितृ सम्पत्ति 65 बिघा हा दंमोन 65 बिघा हा बे 65 बिघा हाखौ बर' समाजनि थाखाय बर' हारिमुनि थाखाय फानै मात्र 8 बिघा हा दं दा 8 बिघा हा थेवबो आं लोरबां जायाखैमोन थेवबो आं मेङाखैमोन थेवबो आं उन्दुना थायाखै मानोना आंहा गोथौ मोनसे थांखि दं जे बर' समाजनि गेजेराव बर' थियेटारखौ बे सोरां मन्जु थियेटारखौ आङो गल्डेन जुबलि खालामगोन बे मोनसे आंहा गोथौ थांखि दंमोन बे थांखिया फैयै बे बोसोर जोबथा सानाव फेब्रुवारि दाननि 14, 15, 16 अक्ट' आंनि सेख्ला गेजेराव आंनि दरखौ मोखाङाव बे सनाथि मायथाइनि सानखौ फालिनाय जागोन बेखायनो बहायल' नङा थांनाय बोसोरफोराव
লক্ষিমপুর ধেমাজি এজনাখै গলাঘাট কার্বি আলং নগাঁও ওটা দক্ষিণ বারखै दुधनै कृष्णाय लेलाय रंजनी आरो ओजा गवालपारा गासै जायगायावनो आं एडभार्टाइज खालामदों जे बे आंनि हनालि जयन्तीनि सानाव जाहाथे बर' समाजा गासैबो नुजाहैयो आंखौ जाहाथे गोजोन होयो बेखिनिखौनो बुंनानै बिथांमोनखौ खुलुमबोयो बिथांमोना दा दिनै बे 8 बिघा हायाबो थायामोन राइज बेखिनि खोथाखौ बुङाब्ला दिनै मन्त्रि एमएलएफोरा आंखौ गाज्रि मोनगोन सुबुं समाजा आंखौ गाज्रि मोनगोन सिगां बिगासे बिगासे थांबाय जिता जोंहा बिटिसि सृष्टि जायो हाग्रामा महिलाया जिता जायगा लायो अब्ला हाग्रामा महिलायानो बे थेटारा थांना थाथो होननानै बोसोरै बोसोरै इसे इला थाखादो आंखौ फोथांना लाखिदों आरो बेनि लोगोसे प्रमिला बाबुआबो आंनो थाखा होदों जेसेबां मन्त्रि एमएलए दं बिटिसिनि एमजिन एमसिएलएफोराबो आंनो इसे इसे थाखा होना बे सोरां थाखाखौ फोथांना लाखिदों अब्लासो आंनि हा फाननाया बन्द जालांदों अब्लासो आंनि 8 बिघा हाया थादों नङाबा बे 8 बिघा हाया जोबनानै दिनै आंनि हनालि जयन्तीनि सान जितु सिमां नुदोंमोन बे सिमा जाफुंनाय नङामोन राइज आरो बहाय बेनो नङा बिटिसि आउट जानायनि उनाव दिनै प्रमोद बरुवा थांनायफोराव आंनो 10 लाख थाखा होदों बे थेटाराव थांनानै थाथो होननानै आरो बेनि लोगोसे बिश्वजित दैमारियाव 5 लाख थाखा होदों थांनायफोराव जे सोरां मन्दिर थेटाराव थांना थाथो होननानै बे 49 बोसोर 50 बोसोर हनालि जयन्ती खालामदों दा बिदिनो बिटिसिनि आउटआव दिनै जों सरकार गठन जाबोदों बिकेडब्लिउएसि जे बेयावबो जोंहा मिहिरेश्वर बसुमतारिया आंनो 2 लाख थाखा होदों जेमन এই थेटाराव थांना थाथो होननानै जे आंनि बर' समाजनि जितु जिबिलाक सिट मोनथाय साथाम आरो लोगोसे बिथांमोननि आखान्थिफोराबो बे सोरां मन्दिर थेटाराव थांना थाथो होननानै आंखौ हाजासे सहाय खालामदों बिथांमोननि अननायाव बिथांमोननि थुलुगायावसो दिनै बे सोरां मन्दिर थेटारा दिनै एसेबां सान थांना थानो हादों राइज दिनै आखाइ फारनैखौ हप्तायाव खुलुमहरो आं दुखु नाङो जे बर' समाजा दिनै जिखिनि मानसिया दिनै जोंखौ बहाय दङ बेबायदिनो गोबां जायगायावनो जादों गोबां जायगायावनो माने बेबायदिनो जों थेटार खिथिदो स्टेजाव मात्र जों सियारनोसो दिन्थिदो मानसि गैया सियारासो नायदो जोंनि एक्टिंखौ बे मानसिखौ बेबायदि थेटाराव थांना थानो हाया बेखायनो बर' थेटारफोरा लासै लासै जायनो ओंखारदो बिनो दंख जालांदो बिनो गोमालांदो नाथाय आंहा मा जादों मन्त्रि एमएलएफोरा जे 50 बोसोरनि बाथ्रा बैसो जाबाय बेखायनो बिथांमोना आंखौ सहाय खालामनानै दिनैसो बिथांमोननि थाखायसो बे सोरां मन्दिर थेटारा दिनैसो थांनानै दङ बेफोरखौ बुङाबा दिनै मन्त्रि एमएलए बुंगोन जे होनानैबो होआखै होनना बुंदोंलै आदाया बेखायनो बेफोरखौ आङो स्टेजाव फोसावबोयो दिनै बेयाव आं सानथाम लादों प्रथम 14 तारिखै ओरैबायदि आं खुला बार्टि मोनसे लिंदों 30 जन हिनजावसादों हनालि जयन्ती खालामदों माबा मोसागोन खेराइ मोसागोन आरो बेनिफ्राय बे सानाव मिहिरेश्वरनि दलखौ लिंनाय जादों बे 14 तारिखआव बेखौ लानाय जादों आरो बेनिफ्राय बेयाव बादायलायनो थागोन गथ' गथायनि गान रोजाबनाय बेसो माबानाय एथागोन आरो बेनिफ्राय 15 तारिखै हाग्रामानि पार्टिखौ लिंदों हाग्रामानि पार्टिया फैगोन प्रमिला रानी हाग्रामा ठीक बिथांमोननि पार्टिया बै 15 तारिखै नुजाफैगोन बहायबो बे केरेक्टारिस्टिक्स सोलिबाय थागोन आरो हराव दीपा रानी होननाय सासे गायिकाया हराव माने फांसन रोजाबगोन आरो थामथियाव माबा बिश्वजित दैमारि मोना फैगोन आरो जोंहा प्रमोद बरुवा फैगोन ठीक बिदिनो फैनानै बिथांमोनाबो बे 16 तारिखआव आंजों नुजाफैगोन बहाय साहित्यनि मानसि लिंदों आङो राइज साहित्यनि मानसि लिंदों आरो बाथौनि मानसि लिंदों ओजोंहा लिंदों एबसु ओजोंहा लिंदों बिपिएफ ओजोंहा सिनेमा पार्टि ओजोंहा लिंदों आङो माबानि हारिमुनि मानसि आरो बिएलडिनि साइलेन्डार एनडिएफनि साइलेन्डार गासै बर' सुबुं समाज गासै संगठनखौनो आङो बे माबायाव लिंनाय जादों राइज मानोना आं मोनसे गेदेर थांखि लादों बे थांखियाव दिनै 15 लाख थाखानि आं बाजेट दानदों 15 लाख थाखानि सानथामाव 15 लाख थाखानि बाजेट दानदों बहाय प्रमोद बरुवादोंबो आं रायज्लायदों प्रमोद बरुवा आदा बे 15 लाख थाखाजों नङा खालामनो हागोन ना नों हाया आं नायनि आरो नोंथांमोना जुदि अनोब्ला अब्ला हागोन आरो बे सोरां मन्दिर थेटारखौ जितना बन्द खालामनो नांदोंमोन इउटुबावबो सोरबा सोरबा नुदों जे आदाया मानो थेटारखौ बन्द खालामनाय गैया जे नों जुदि सोरां मन्दिर थेटारखौ बन्द खालामनो गोनांब्ला समग्र बेबायदि बर' थेटाराबो फैनाय नंलिया जायनो खालि बिनो बोसोरथाम लांगाबार फैदो जुदि एसे जुद्ध खालामनानै साबायखर होदोलाय दिनै मन्त्रि एमएलएफोरा गासै बुंनो राइज खुलुमनानै बुंदों बे हरदि हराव बे सान हाबनाय समाव बिथांमोना गासै मन्त्रिफोरा आंखौ आदासो नांजोबो प्रमोद बरुवा प्रमिला रानीया फाग्ला होनना बुङाखै आरो जोंहा जिमान मन्त्रिफोर दं आंखौ आदा होननाय खिन्थु आगोलाव सोरां मन्दिर थेटार बिगोमाखौ रावबो सिनायनो मोनाखैमोन राइज खिन्थु दा गल्डेन जुबलि फैबाय नालाय दा गासैबो सिनायदों सोरां मन्दिर थेटार बिगोमाया एसे खालामदों
내가 안 가다는 아니 탈퇴비는 안 컴컴버티도 더리는 누구야거이 나 서바 상관 누이가 아니 놓고 그 방안은 산덕 내 서랑문제 탈단 비금에 본사조서 칼람덕 내 본사조서 미세비 더리자든 험버티 가지는 나의 험버티야 내가 험버티에서 난지 상덕 mana begi ka na dini angni ro khorono angni gami ono ang be khonal jodi khati dada raisana rakna nai tho nai na nungan je sramu de thakali bigume building khala na ma khalam do ola sothai gan de numarga sramu de thakali bigume ari muni mansei thakali mansei nuga dekhane buna ang thakali gulam nuga ang thakali gulam nuga rai hari muni mansei ang hari muni mansei ar dekhane buna je sramu de thakara jela sim ang thangnane thagar de sandragan tamosari 내 장인의 맞아 선덕한 또모사리 선덕한 또모사리 제가 당나 타건 어버 세임베 사람들 택라 당만에 타건 라이스나 누구라고요 제가 태건 어버 세임베 사람들 택라 접근하나요 수범 서마스도 콜롬 시켰던 대부분도 이게 나는 라이스는 소할 소안에 웃대는 거 능탐을 구한 뒤에 콜롬다 능탐을 앞서서 그 서구도 너무 몰라 악리 너콜롬 자하이 악리 너콜건 나이 나 내나 ang타키야 내 저기 벌써 악리 태내려노 뭐라 समाजनि गेजेराव जुदि मानसि दङबा बुद्धिजीबि मेलेमजिबि लिरगिरिफोर दंब्ला अब्लाना आं थैनायनि लिरनांगोन जे बिष्णुरा भाया जौतिब्र हारा गुरुला भुपेन हाजरिका बायदि जाहाथे आंनि मुंखौ लिरनानै जाहाथे सारा सामाव सारा खिताबाव जाहाथे उननियाव फैनाय फिसा फिसौफोरा आयं सानमोना जाहाथे फरायनो मोनो बेल' आंनि थांखिया रायजोफोर आं एसेल' बुंनांगोन आरो साहित्यनि बिखय दिनै साहित्यआव नंगौ साहित्यआबो जोंनिनो दिनै साहित्यआ आं एसे 12 बोसोर नामाय गेदेर 12 बोसोर जागोन आं एसे गेदेरा बैसोआ साहित्य ओंखारनाया आं एसे 12 बोसोर गेदेर जागोन दा जियानो हक आं बर' साहित्य सभादों गोबां हाजारसे साबायखर बावो थांना थाथों बर' साहित्य सभाया जोंनिनो जे बर' साहित्य सभानि लोगोआव दिनै हारिमुआबो लोब्बा दं जाय हारिया दिनै हारिमु गैया बे हारियाखौनो सिनायथि होनो हाया होननानै बेफोरखौ जों बुङो हारिमुनि लोगोआव साहित्यनि लोगोआव हारिमु थाथारनांगोन बेखायनो हारिमुनि माबा साहित्यनि मानसिखौ गले गले खुलुमो होननानै स्टेजआव बुंबोयो जे नोंथांमोना आंखौ जथेस्थ' हय खालामनांगोन मियानो दा इयाव फैगोन मा सुलेखा फैगोन रायजोफोर सुलेखा फैदों बिग्राय लिंदों ओजा दा माबाय अनजालि दैमारिया आंखौ फन खालामलायदों अनजालि दैमारिखौ गासैबो मिथिगौ अनजालि दैमारिया आंखौ फन आदा माब्रै खोथाया ओरै आदा आं थांथारगोन आरो जोंहा साहित्यनि मानसि सेन्द्रेल माबानि सेन्द्रेल थरेन बर' दाख्लै फन खालामदों आंदों आदा माथो ओरै नोंलाय ओरै आं थांगोन आदा जों साहित्यनि मानसि जों थांगोन नोंखौ जों सहाय खालामगोन जेसेबां गेदेर गोलाव दं गासैबो दा आंनो फैगोन आरो गतिके राइज बांद्रायखौ बुंलाय नोंथाङा खुलुमदों आंनि माबा गल्डेन जुबलि सानजारे गासै रायजो राजाफोराबो नुजाहैनानै आंखौ थुलुंगा होनानै उत्साह दिपनानै जाहाथे भबिष्यत थांना थानायनि थाखाय आरो सुबिदा होयो बेखिनिखौ बुंनानै आं गासै रायजो राजाफोरनिफ्राय बिदाय लाबाय